फ्रेंड्स तो गोबाव समनि उनाव दिनै आं ब्लग भिडिअ लाबोनो सानबाय दा गिबियावनो आंनि ब्लगाव बयखौबो बरायबाय दा जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो बिकज गाबोननिफ्राय बा 27 निफ्राय 2 मार्चसिम जे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जानो थांगासिनो दं जोङो बेवहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय एसे भलन्टियार्स फैदों आरोखि नै बिथांमोनसो दङ रेबिल ब्रादार एन्ड दानसोरां ओमफ्राय जोंना नै प्रेसिडेन्ट दं बेवहाय दा जों नै लोगोफोरा माखासे गोजौआवहाय थांगासिनो दं फै थ' नोंथांमोननो गिबियावनो गोजौनिफ्राय मोनसे भिउखौ देखायग्रोनोसै ओमफ्रायहाय बिनि उनावहाय बहा मा जागोन बेखौ खोन्थानोसै आरोखि ना बेवहायनो जागोन गाइस बेवहायनो जागोन लोगोफोर गाबोननिफ्राय लानानै 2 मार्चसिम जे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवला
थ' लोगोफोर दा बेराय गिदिं नै बेलासि जालायलायबाय ओमफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव फै मानोना बेवहाय गोबां गुबुन कान्ट्रिफोरनिफ्राय बेबायदि मोजां लेक्चारफोर फैगोन मोजां बेबायदि स्पिच होग्राफोर फैगोन दा जोंनि गेजेराव बिथांमोना जोंखौ मटिभेट खालामलांगोन बेजों लोगोसे जोंनो गोबां नलेजफोर होलांगोन आरोना दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो नोंथांमोना फै नायफै दा नोंथांमोननो बेलासिनि जे नाजारा बेखौ एसे देखायनि आं दा बेलासि जाबाय नै लोगोफोर बिराद मोजां साजायदों लाइटिंखौबो बिराद मोजां साजायदों बिथांमोना दा नाइट भिउखौ नोंथांमोननो उनाव होनाय जासिगोन दा एसेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।